बे समाव नोंथांमोननो मोनसे रादाब होनो लानाय जादों। बे जादों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफानाव सेथि गंगोना थुनलाइयारि जथुम आरो मोगा-मोगि हाबाफारि लानाय जादों, जेराव बे सेथिखौ दिनै फालिनानै जोबलांबाय आरो बे फालिनायाव गाहायै सुरत नार्जारी रावस्लाय आयदायाव साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि आरो मुस्रिमा जैस्रि बर' गिबि बर' लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि दा बिथांमोनखौ गाहाय आलासि महरै लेंहरदोंमोन आरो बे हाबाफारिया जानानै थांखांबाय। दा बेनिनो बेलायाव डक्टर सुरत नार्जारी जाय साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि आरो गागि लिरगिरि, दा बिथाङा गावनि दोंसे खन्थाइ सुजुनानै लिरनानै फरायथिदों आरो बे फरायथिनायजों लोगोसे बिथाङा बिबुंथिबो लाखिदों। दा बेयाव नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन बेहाय सोरखौ थांखिनानै एबा माबे आयदानि सायाव बे बाथ्रा एबा खन्थाइखौ लिरदों बेखौ नोंथांमोना बिथांनि रावैनो खोनासंनानै लाबानो जाबाय। Bodo Kumar dan kedam kontak nampung berapa ini? Oleh sampai kita hidup dunia nanti, itu dunia jangan. Bodo satu supaya Bodo Kumar Brahman Chennai itu खन्थाइ सान हिसाबै आजावनानै लाबाय। बेखौ बोसोरै बोसोरफ्रोमबो फालिनाय जागोन। दा बे ओंथिखौ लानानै आरो बे खन्थाइखौ लिरनाय जादों। गेदेमा जिउमाया थैनायजों जोनोम जाफिननायसो बेखौ बयबो मिथियै नङा, बयबो मिथियो। नाथाय खन्थाइगिरिया थैलांब्ला बिनि थैनाय सानादि खन्थाइ सान जोनोम जायो, बेयो गोदान रादाब जोंनि थाखाय। नै आदा दिनै खन्थाइ सान जोनोम जाबाय नोंनि थैनायनि थाखाय। आं मिथिगौ, आं 6 थाखोआव फरायब्ला गोसोआव लानाय मानिसादौ प्रतिष्ठां तमो गमो शास्त्रितमा जन्त्रौ स्मरिचना देवं बहि काम मोहितं मोजां मोननायनि बुजिहाबनायखौ फोजोबनायनि बाल्मिकिया दुखुजों स्थिब्राबदोंमोन आरो साव होदोंमोन। नै फला नों जिउआव गसंथानो हानाय नङा। नाथाय बे दुखुनि समाव गिबि खबामजोंनो जोनोम जादोंमोन बुहुमनि मुंदांखा खन्थाइमा रामायण। दिनै नोंनि थैनाय साना डिसेम्बरा 5 डिसेम्बरा जानानै फैबाय बर' थुनलाइ आफादनि खन्थाइ सान। दुखुनि साना जाबाय दिनै सोरजिनि सान। नै आदा खन्थाइखौथ' मानो लिरोमोन नोंलाय? बे खन्थाइ लिरग्रा आसिफोरखौ मानोथो बै जाम्बा पुलिसा देख्रेब रायदोंमोन? बे आसिफ्रानो नङा। नाथाय बै जाम्बा पुलिसजों देख्रेबजानाय आसिफ्रानो सोरजिलांबाय
अख्रां उनाव अख्रां बे खन्थाइगिरिनि आसिफ्रानो मानो इसिबां दाय गोनां जाबाय। सुंद' सल'नि जावलिया फंबाय नीलकमलनि आसिखौबो मेघनाथ मुसाहारिया गाबै गाबै दानख्रुबदोंमोन गोथैसालियाव। बै आंनि जर'खा बिदा आरो फंबाया नोंसोर सानैबो आंनि थाखाय आदाया जीवनानंद दास आरो आगैया मफासा। नाथाय दिनै बे फांथाय सानाव आं आंनि गेजेराव थानाय बाथ्राफोरखौ फोरमायनो सानदों। नबेन औवारिया दाबो राजायै थायो। एक्सप्लेनेशन कल खालामो। नों माने बिदाखौ जाबा राजा रजेन आदा बुङो। आं दा बेनि फिननायखौ रुपनाथ बसुमतारीनि गोदान बिजाब बायदि खबामाव रायफोरनानै लाबाय। नै आदा जाबा राजा रजेन आदा। रायफोरनानै लानांगौ बाथ्राया फंनैसो दंबायो। खोनासं देहा बारग'नाय आदा खोनासं। नोंदि शिलंआव थानानै हरि बाइबेल दानस्लायनानैबो धोरोमनि बेंखनाव थायाखै, जेनिबो बेंखनाव थायाखै, गोदान गोदान अख्राङाव बिरबायनांगौ होननानै। उनावलाय मानोथो बलिद्रुमखौ गोसोखांखो? बाख्रि गैया होननानै साख्रि लानो होननानै बनर गामियाव मानो फैनांखो? आंहा दाबो गोसोआव दं दानसेयाव 150 बेथनजों रंजा बाजा ना बेदर जानाय। आंहाथ' दाबो गोसोआव दं सामब्रामा नाथ्रेन साबसेन्स होननानै नाङा फाङा ख्रेम जानाय। आंथ' उनाव नागारजोब्बाय। आंहाथ' दाबो गोसोआव फैबाय सानैजों सिबां लोंनानै आं उनाव बेखौबो गारबाय। नाथाय नों आंखौ गोसा रायबाय। देहा गारनाय जिउमाया गोसोखांबो नामा? आंदि गोसोखांब्लाबो बिनयखौ लानानै बाजै कमलानि स्पेशेल साहा लोंनो थाङोमोन। दाबो जों थांनो सानो, नाथाय दा कर'नाया हेंथा होबाय। नों बेखौ मिथिनाय नङा आदा। नों थांखांनायनि उनाव नुवा खोनाफेरा कर'नानि मारखि बेरामनि नाख्रेबनाय। जों दाबो थाङो बाजिनिसिम, नाथाय बियो बुङो जोंखौ नुबानो नोंखौ रासिन गोसोखाङो होननानै। मिथिङाव थांनांगौ होनब्लानो सम जानाय लोगो लोगो साखा फाला जानानै लोगोफोरखौ नेनानै फायसारि खालामबाय थायो। जों थांब्ला बाजिया बेखौल' रायखांबाय। माखासे नों मोजां मोननाय गाज्रि मोननाय उफेरा बाथ्रा दंबावो आदा। बे जाबाय मोनसेया बै समाव जे.बि. हाथियार भवनाव सानसे समनि बर' थुनलाइ आफादनि सासे आफादगिरिया नोंखौ जौ लोंनो नारसिननाय। नों नाथाय अख्रा जानानै गनायाखै, उल्थायै बुंदोंसोमोन बर' थुनलाइ आफादनि संबिजिराव लिरनाय दं नामा आफादनि सोद्रोमाया जौ लोंनांगौ। जेखि जादोला दिनै नोंनि थैनाय सानाव जोनोम जाबाय खन्थाइ सानाव गोसोखाबाय गोबां बाथ्रा। जेरावखि थाया आदा नोंनि गेदेमा जिउमाया जोंखौ
बोर फारसे हरनाय